हेलौ लोगोफोर आरो नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां खिथानो नागिरदों। बे खौराङानो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव जायगानि इउएन एकाडेमि काजलगाव होननाय स्कुलनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां ओंखारदों। बे गोजोनथाव खौरांखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव होनो थाखाय आवगायदों। बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय साख्रि ओंखारदों, फोरोंगिरिनि साख्रि ओंखारदों। बे एकाडेमियाव फोरोंगिरिनि साख्रि ओंखारदों। बे साख्रिनि आं नटिफिकेसन होनाय फरायथिनानै होनो सानदों। नोंथांमोना नायलांदो। इउएन एकाडेमि काजलगावआव मानि फोरोंगिरि नांगौ नोंथांमोना खोनासंदो। बेखौ मैयानो पाब्लिश खालामनाय जुन 15, 2019 आं फरायनानै खिन्थालांसै। फोरोंगिरि नांगौ। बे फोसावबिलाइनि गेजेरजों आं इउएन एकाडेमि काजलगावनि जानानै फोसावनाय जायोदि जोंनि फरायसालियाव सानै इंराजि आयदानि फोरोंगिरिनि गोनांथि जादों। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि गोनांथि जादोंनो। बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरखौ जोंनि फरायसालियाव 30 जुन 2019 अक्ट'नि सिगां गाव गावनि बिजाथि जानायनि फोरमानलाइ बाय'डाटाजों लोगोसे आर'जलाइ गथायफैनो खावलायहरनाय जाबाय। 30 जुननि सिगां बाय'डाटाखौ होफैनो थाखायदों। बेनिखायनो नोंथांमोना 30 जुननि सिगां होफैनो नाजादो। मासिनि फोरमायथिखौबो गाहायाव होखानाय जादों। मासिनि मुं इंराजि फोरोंगिरि नांगौ। मासिनि अनजिमाया सानै लागोन। पस्टआ सानैनि थाखाय दङ। सोलोंथाइ गुनआ मिनिमाम ग्रेजुवेट जानांगोन। बेहाय इंलिश मेजर लायोब्लाबो जागोन, खिन्थु हाइ स्कुल लेभेल क्लास 8, 9, 10 आव इंलिश फोरोंनो हानाय जानांगोन। ओंखायनो जायफोरा क्लास 8, 9, 10 आव इंलिश फोरोंनो हागोन बायदि दं, बिथांमोना 30 जुननि सिगां बाय'डाटाखौ जोंनि फरायसालियाव फैनानै साबमिट खालामफैनो हागोन। बेजों लोगोसे इंलिशनिबो नटिफिकेसन होनाय जादों। नोंथांमोना इंलिशनिखौ फरायनानै लादो। बेथननि खोथाखौ बुङोब्ला नोंथांमोना सेलेक्सन जाखांनायनि उनाव बेथनखौ 4,000 निफ्राय 10,000 गेजेराव मोननायनि चान्स दं। बेनिखायनो नोंथांमोना बे समखिनियावनो थाबैनो बाय'डाटाखौ फरायसालियाव होफैदो। बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोबांसिन मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बाराव कल खालामनानै सोंहरनो हागोन। से नाम्बाराव दं 8474843534। बे नाम्बाराव कल हरनो हागोन। नङाबा नोंथांमोना 9706966575 बे नाम्बारावबो कल हरनानै सोंहरनो हागोन। नोंथांमोना आंनि बे जोबोर इम्पर्टेन्ट भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बे खाथिनि बेल बटनखौ थुनानै हो, जाहाथे नोंथांमोना आंनि इयुनाव बानायबाय थानाय इम्पर्टेन्ट भिडिअखौ नटिफिकेसन मोनबाय थायो। भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो फिन खेबसेबाव साबायखर जासिबाय। गोजोन्थों।